बे समाव आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ हादराव फिन एनडिए सरकारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों मोनफ्रोमबो ओनसोलाव थाग्रा गासै हारि माहारियानो नरेन्द्र मोदीनि दैदेननायखौनो मोजां मोननानै नरेन्द्र मोदीखौनो फिन भारतनि गाहाय मन्त्रि खालामफिनदों। मिनिस्टार जानायनि अनगायैबो इयुनाव मावलांनांगौ गोबां गिदिर बिबान थायो आरो जयन्त बसुमतारीनावबो बेबादिनो मोनसे गिदिर बिबान फैगोन। नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव बिटिआर एकर्डनि आद्रा थानाय दफाफोरनि खामानि, गामि सोसननाय आरो गोदानै बियाब दानाय बायदि खामानिफोरखौ थाबैनो मावफुंगोन। 2023 मायथाइनि बिसायख'थिया जानो थांगासिनो। बेवहाय आरोबाव खेबसे प्रमद बर'नि दैदेननायाव सरकार दानो हाबावो। बेनि थाखाय सानहर इउपिपिएल हानजाया खामानि मावबाय थागोन। बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बुंथियो। दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। थामथि खेबनि थाखाय भारतनि प्रधानमन्त्रि जानो मानाव गेदेर थांनाय 10 बोसोर समनि जि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दं। बेयो फोरमायो जे भारत हादरनि मोनफ्रोमबो हारि माहारि आरो मोनफ्रोमबो ओनसोलाव थाग्रा रायजो राजाफोरा नरेन्द्र मोदीनि दैदेननायखौ बयबो मोजां मोनगोन आरो बिथांखौनो भारतखौ दैदेननानै होगोन। आसामनिफ्रायबो जों दा एनडिए एलायन्स गासै ग्रुपआ ज' लोगो नांनानै 11सा एमपि देरहागोन। बेनि गेजेराव 2 मिनिस्टार मोननायनि बाथ्रा दा सोलिगासिनो अलरेडि निउसाव फैदों। बेयो जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा, आसामनि जौगाखांनायनि थाखायनो गोजोनथाव बाथ्रा। जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय एनडिएनि मददजों जोङो दिनै सासे एमपि देरहानो हादों, जयन्त बसुमतारी। बिथाङाबो दिनै जिहेतु सासे इम्पर्टेन्ट मोनसे सिचुवेसनाव सफैनानै दं। दिनैनि दिनाव जयन्त बसुमतारीनि एमपि हिसाबै जि गोनांथि बा इम्पर्टेन्स पार्लियामेन्टआव बेबो जोबोद गिदिर। बेखौ एंगारनानै जों सोलिनो हाया। बे हिसाबै दिनैथ' जि फार्स्ट फेजनि मिनिस्ट्रि बेखौ थांबाय आरो मिनिस्टार जानायनि अनगायैबो गुबुन गोनां माखासे बिबानफोर थायो सरकार। इयुनाव जयन्त बसुमतारीनावबो बेबायदि बेनिफ्राय देरसिन मोनसे बिबान सफैगोन आं आसा खालामो। आरो नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव जोंहा हाबावनाय बर' गोरोबथा, गामि सोसननाय एबा समस्ति बानायनाय काउन्सिल बे खामानिफोरखौबो गोख्रैनो मावफुंजोबगोन होननानै आं मिजिंथियो। आरो जोङो बेनिफ्राय थांनानै फैगौ 25नि जि बिसायख'थि बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं 2025 मायथाइ। बेहाय आरोबाव खेबसे प्रमद बर'नि दैदेननायाव काउन्सिलावबो जों गभर्नमेन्ट जानो हाबावो। बेनि थाखाय सानहर इउपिपिएल हान्जा साफ्रोमबो मानसिफोरा बे थांनाय एमपि इलेक्सननि रिजाल्टनि जि पलिं बुथ वाइसआव रिजाल्ट बेनि बेसिसावनो सानहर जिरायनाय गैयैजों खामानि मावनांगौ मोनसे थासारिखौ जों नुदों। बेनिखायनो बयबो इउपिपिएल कर्मिफोरा जोंनि एलायन्स ग्रुपनि मावथि दैदेनगिरि आरो आफादफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनानै जोङो सानहर जिरायनाय गैयै खामानि मावनांगौ। दा मोनसे फार्स्ट टाइम दा जिहेतु काउन्सिल अफ मिनिस्टार्स बानायनो थांगासिनो दङ, बेवहाय गोबां रायजो आरो गोबां हान्जाफोर एमपिफोरखौ एडजास्ट खालामनांगौआव माखासे गोबां जेंना फैयो। खिन्थु बे फार्स्ट फेजआनो जोबथारदों आरो बेयो फार्स्ट टाइम एमपि हिसाबै फैदों। जोङो वेट खालामो जाहाफोरजों। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो
Political Science, Education, Advanced Assamese, Advanced Bodo, Logic and Philosophy, Economics, Geography, Anthropology, बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। Excellent Academy बागानफारायाव Experience and Qualified Teachers, Best Education with Adorable Fees, Education with Modern Technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानफारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानफारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।